हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअआनो जादों जोंनि बर' सावथुन मुलुगनि जोबोर मुंदांखा मेथाइ खनगिरि बिथां गौतम ब्रह्मनि सोमोन्दै। बिथां गौतम ब्रह्मखौथ' नोंथांमोनहा बयबो मिन्थिखायो जानांगौ, नाथाय नोंथांमोनहा बांसिनानो बिथांनि महरखौ सिनायाबो जानो हागौ। बिथां गौतम ब्रह्मनि मेथाइफोरा गासैबो जोबोरैनो मिलौदो आरो गोसो बोनो हाथाव जायो। बिथांनि मेथाइफोरखौ खोनायोब्ला जों बयबो खोनासंबाय थानो गोसो जायो। नाथाय बिथां गौतम ब्रह्मनि गिबिसिन मेथाइया माब्ला ओंखारनाय आरो बबेमोन बेनि एक्जाक्ट डिटेल्सखौ आं गोसोआव गैला। नोंथांमोनहा सोरबाफोर मिन्थिगौब्ला आंनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय। बिथां गौतम ब्रह्मनि हम टाउनानो जादों क'क्राझार आरो बिथांनि जोनोमा जादोंमोन 28 फेब्रुवारि 1977 मायथाइयाव। अब्ला बिथांनि बैसोआ दा 44 बोसोर। बिथां गौतम ब्रह्मआ रोजाबनाय बबे मोनसे मेथाइया नोंथांमोननि थाखाय फेभरेट मेथाइ आंनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव। बिथांनि रिलिजना जादों ख्रिस्टियान आरो बिथांहा दा फेमिलि दंसै। बिथांहा दायो सानै फिसाजो दं। बेनिनो बिथांनि देरसिन फिसाजोनि मुङानो जादों ग्रेसि ब्रह्म। बिथां ग्रेसि ब्रह्मआ बर' सावथुन मुलुगाव जाखांफुनाय सासे फावखुंग्रि आरो मेथाइ खनगिरि। ग्रेसि ब्रह्मआ दासान्दि बर' सावथुन मुलुगाव मिउजिक भिडिअ'सफोराव गावनि मेहेरगोनां फाव खालामनायनि गेजेरजों बयनिबो गोसोखौ बोनो हादों आरो बयजोंबो सिनायजादों। बिथां ग्रेसि ब्रह्मनि गिबिसिन बड' मिउजिक भिडिअ'आनो जादोंमोन धीराज प्रडाक्शननिफ्राय ओंखारनाय सिरियै बड' मिउजिक भिडिअ'आ, जाय बड' मिउजिक भिडिअ'आव बिथांजों लोगोसे फाव खालामफादोंमोन बिट्टु नार्जारी आरो धोरोमखुंगुर स्वर्गियारी बिथांमोनहा। दासिमाव बिथां ग्रेसि ब्रह्मआ गोबांथार बड' मिउजिक भिडिअ'आव फाव खालामबोबाय आरो इयुनावबो खालामबावबाय थागोन होननानै मिजिं थिदों। आपडेटआ बेखिनिल'सैमोन। नोंथांमोनहा आंनि बे भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअ'खौ लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामदो। लोगोसे चेनेलखौबो दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय।